Boro Henjao Pagli एस मार्केटावहाय अमा बेदरनो बयलारनो खुसियानो नानो बिथिं थांरा दे लांना थां बेग लाबोनो मोनासै ना माला दिनै बेबा मा लाबोदों मा बानायगोन जाय बुधबारसो मार्केटानो बन्दसो आरोना माने मर्निंआव खुया माबायदि 5:30ल' जादों टाइमा नालाय ओमफ्राय खुवा खुदों देनजार खुवा खुखादों लोगोफोर मर्निं दासो सिखांदों लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय सोनाफोर दायो मर्निं स्कुल थांनो आङो र' डिउटि दङ बोरायनाबो दोनलांनांगौ दोनना फैगोन आं फुफु टाक्लाबुरि थानानै बेग लाबोनो मोनासै ना माला दिनै बेबा मा लाबोदों मा बानायगोन चिल्ड्रेन डेनि प्रग्राम जानो नागिरदों प्रग्राम हासिनो ओंखारदों अबेथिं हासिग्रायालाय हासिग्राया अबेथिं थौ प्रग्राम जानो नागिरदों आं दा सनालि मोना हासिनो ओंखारदों हासिनो र' जेबो गैया बथल लाबोदों ओमफ्राय ओंखाम जाना फैदों जेबो लाबोनो मोनानो जाग्रा थौ एसे अबेयाव थांबानो नोंलाय अबेयाव थांबानो Tala, electric tala, tala sabi lelia. Ish, tang tak ada sih. Saya nana ngilang celu sih. Reaction, yahu. Altaf ni ya, aku dapat bahasa sebehai, aja nak kau sebut. Aku kalang bayar cukup. Tuh, talang pakai nang dah hayu. Hah? Bina mama depan boy bina kau. Nah, ini beku barek suara ses. Dong, lihat jauh kawai sih cibe. Mau nonton langsung. Ayo bermak. Sanwa jigu sana jine. Kinci kan kadang bayar sih suruh. Nasi ruan nanggolo kadang lah kayak. Jadi kun salah babai. Hah? Habdeng. Megono. Dukan kuli bebedo. Ang maya bukan asal teman. Tadi udah baik halah dan baik di sana botol sana aja ina. Apa itu pelang lah baik ganang sana ni na. Jadi saya budbar se market dan bondo sana. Mani bondo rai tu sana nuah. Dukan pergi. Kenapa bondo sana na? Lepas mana pias bilang apa? Palu tu saya samram kerja bilan nak apa sih? Tahu bagi bola sehat, tahu bagi bola tetap. Kebayang nak kira kan ada karai jadi kedekan ni hasil yang nasib baik. Sanu gocha, baik tak betul jangan betul apa ini lagi? Soalnya terkan ada sangat ada. Bisa nak kena ada bukan betul ada dan ada yang apa santam dan ada. Baik pun sangat baik. Beba. Rasmela जागासिनो जोंना बै सिङाव rasmela. Rasmela. बिदिनोसै उथुदु बिथारना एबेला मानसि थांसो दाखोर दुखोर गारजोबो बेजोंहाय देखायथ'लां र' देखायनानै होनां बे जाजोबसिगोनथ' बिल्डिं बानायगासिनो दंना दखान जाजोबसिगोन गासिबावबो बेयावनो साफा बेबायदि गारजोबो लेथ्राखा सयथिबो
बासायनोबा आरोना बै ट्राफिकफोरजों माबानोबा नै बे लामाजों फैनांगो दलगाव ओरैजाय दलगाव थांग्रामोन डाइरेक्ट थबस्र' बारस'ना फैखाबाय जोङो स्कुल मोनफैबाय एसे थमब्लेट थाना मोनफैखायो आरोना बरियानो बे दैयाबो खम लेथ्रा नङा दाखोर दुखोर गारजोबनाय आयु बेनि मिडियाम स्कुला नैबेनोमोन जोंहा बिबोनां फरायनाया ओमफ्राय नैबेयो बोराय फरायनायमोन आरो बेयो मिडियाम नैबे बोराय फरायनाय एल पि स्कुलमोन ओइ हाइ स्कुल नैबे थाना आरोना आंहा ओरै बाजारसो साननांगौ मोखाङाव लाखिदोथ' बैयावनो रावबो गैखाया बाजाराव हाबलांनांगौ ना नङाबाथ' आं खिबुजों थांफिनगौमोन बासायनो थाखाय एबार आं गारि सालायनोसै दे भिडिअ बानायथ'ला आं ओंखारदे थांदे थांसै आंबो बाजारावहाय बेदर लादां नै दाउ बेदर लाखांबाय आं दायो ओइ गारियाबो खाथिसो नांबावो ओमफ्राय मैगं लाहैनोसै आं बै बाजार सिङावसो लाहैनोसै आङो बेयाव मैगं बारा मोजां मोनाना हरैजाय लायनि दे र' आं गारि बर'नानै सब मानसि जाखादों मेलाबो जादोंना पियास लानि आं दे बासिनानै लागोन पियास लाना फैबाय आङो दायो सुनाफोर मैगंफ्रानो जायानो आरो बोराया लाबोबाय आरोना एसे फालं फुलकबि आरो लाबोबाय आं पियास आरि लाबोबाय बास स्टेन्ड मोननोसै थांनानै संहैसां सनालिनि टाइम जाजासिम लंपेन्टखौल' खुबाय आं दिगदार जायो ओमफ्राय गस्लाखौ गानस्लायासै आं सुइटारखौ खुबाय आरोना ओमफ्राय मैगङाथ' गैखाया आं दहाय नोंसोरनो खोन्थाखादों मा लाबोदों आरो बुरजा लाबोनोबो जायाना लोगोखौ मा होनबावनो आङो फुलकबि बानलु गोरान सामब्राम गुफुर गोजा ओमफ्रायो फालं लाबोदों आं आलुजों जानो बिराद मोजां मोनो खिन्थुबा बोराया जाया आरोना बेखौबो जानाय नङा ओमफ्राय पनिरफोरजों संबाबो गोथाव जायो आरोना फालङा संना लानोसै आङो ओमफ्रायो दाउ बेदरखौ लाबोखादों नोंसोर नुखादों दाउ बेदर लाबोनायखौ गारि दिखि सिङावसो दं दाउ बेदर हाबनोसै ओमफ्राय संना लानोसै आं 10:30 जाखाबाय अलरेडि 11:30 गयो नालाय थाब संना लागोन र' सनाफोर जिबौनो नुदोंना एम्बु लाना थादों नै आं इमान खाथियावनो दं थांदो मानो थाङासै लोबथिबो गैया र' लोबथि लानो मोनसे थाङाखै र' आंनि बेदर सुनो होननानै लाबोदोंमोन आं दाबो थाङाखै दे थां बिदिनो थांरा दे लांना थां नायनाखै जिबौआ थांदो जाव बिदिनो थांदो दे थांदो बाब्रे आरो इयावसो हाबबावसै फाग्ला बे सिङावसो हाबलांबावबाय रागा जोंनो ओंखारा नोङो दाफैखा नोङो जिबौ गोनाङाव ओरैनो बाखायो आं सिङावसो हाबना थाबाय नैबे सिङावसो मालाबा दानाबा गबावगोन सोर मिथिबावो नैबे सिङावसो हाबनानै थाबायलै जिखिनि जायाथों मानो आं जल्दि सुना लागासै गासनथारसैमोन दे जिबौखौ थारमाने आङो बेदर सोनाय प्लास्टिकखौ गारहरनो होननानै लादोंमोन नालाय ओमफ्राय आलु बिगुरबो सोनानै गारहरखानोसै खेबसेनो होननानै लादोंमोन बोरैबा गाहायाव नायसननायखायसो आरोना नायसनबावाखैमोन आं बे सिङावनो हाबनानै थाखो ना बबेथिंबो थांखो मिथिला दे थांथोंसै गाव जेथिंखि थाङा माने आं जल्दि संना लानोसै टाइमबो जानोसै बिरादनो नै आं आलुजों दाउजोंसो बेखौ गैया एसे लांफुवाखै र' लाबोखादों बयलार जादोंना सोरनाव आं लाबोलासो सानदोंमोन ओमफ्राय बोरायालायनो जायैलायनो बेदर गैयाबा ओंखामखौनो सियाबो दंमोन मैयानि मा होनबावनो ओमफ्राय बेदर जानो होननायखौ लाबोबाय आं नाबाथाय जानो नागिरा नाबाथाय बिदिनो
एवना होनोसै टमेट' एसे होनानै होनोसै आरोना गेसा सुबाबो एकदम माने मैला जाबाय थाथारो दानो संगोन दानो मैला जागोन आलुआ माबाबावबायसो दा मोजाङै सुगासिनो जानांगौ ओंखामबो सङाखै आं ओंखाम गोजां एसे दंबावो बै खोस्लिया ना प्लास्टिकनि ना बे खामदों आरोना जल्दि जल्दि संना लागासै टमेट' आरो बानलु देनाया बेखौ होबाय आरोना जिरा गुरा सोरबा दैल' होनांसिगौ खाराया खिन्थु देन्जारखासो बेलथायलांखागोन दाखौ थाग्रा जाबाथाय टाइमाबो जाबाय जल्दि दै होनोसै दानस्लाबाबानो ला ओंख्रिया मोनाखै सुनाफोर आङो रेडि जाफिनबाय लंपेन्ट सफेन्ट गाननानै लाफिनबाय ओमफ्राय टाइमाबो 11:10 जाबाय 20 जाबा ओंखारलांनांसिगोन आरोना उपाय गैया ओंख्रिया मोनाखैबाबो दोनथ'लांनांसिगोन आरो टाइमिंआबो ओरैबायदि जाबाय ओंखामबो जाननानै होबायना आङो गेस गिदिरावसो जानोसै आङो ओंख्रिजों ओंखामजोंखौ चेन्ज खालामनोसै आं ओंख्रिया खोस्लिया गोलैबावबायसो माने ओंख्रिया मोनथ'वाबाबो जेबो नंला ओमफ्राय ओंखामखौ गाबहोआबा दा ओंखामा आद्रा खिद्रा जागोन ना बेनि थाखायनो आरोना ओंखाम गाबबानो थांसिगोन आं फ्रि फ्रि नुयोहाय मबाइलफ्राबो दाम गोसाद्रायमोन नालाय हायदे दसे नेबावनोसै आं र' 8 मिनिटसो नेनानै थांसै आयदे दे र' दे सनाफोर दसे थाथ' सनालिखौ लाना फैबाय आं र' गारि सालायदों 14 सिम दङ 14आवसो नालाय चिल्ड्रेन डेआनो गाबोन जानो हानाय खारनाय खेला बिस्कुट खेला जानोबो हानाय मोजां खार दे औ नैबे खुसिया मोनसे लगायदोब्रा गुसु आलु नांगौ आलु भाजाखौ नांगौ बेखौ जायोना जाया सानदां मैया मोनानिसो जागोनसै एसे नांगौ सनालि टेस्टि खुसिया बियो आं मैया फिस मोनसे जाखादों फिस मोननै बोराया जाथ'वालायनो बियो नाजोंसो जाबाय बेहाथ' मैयानि खासिनायाबो गावनिखा गस्ला थस्ला गानस्लायनायाव गैला लंपेन्टखौल' गानस्लायखाबाय मोनस्लाबलांनो हादों हाखु दाखु मोनस्लाबलांबाय थाना उन्दुबाय एबार खरस जानांगौ बै थाम्फैया मा जाखोब्रा है बिदिनो थाम्फैब्रा मा खोनाबाय जिबौ फैदोंमोन दहायो दैखराव मा होनो एम्फौ जादों गोरानथां माथां दन्दाथां माथांसो दन्दासो माबा आं बैहाय लावथि नुदोंमोन बेयाव बाहाय दोनदोंमोन ना आं बेयाव लावथि नुनाय दंमोन ओमफ्राय मानो नोंजों फैबावदोंमोन खारलांबाय न'आव साबैगोन ना माखो बैयाव स्टुरुमाव बेफोर नङाथ' गासैबो नङा नङा बुंजायाथ' बे गोदैबोसोमोन दहायनि बेबो अमा बेदरनिसोमोन आलदा आलदासो अमा बेदरनो बयलारनो खुसियानो नानो माने मैया खुसियाजों बिगुरखौ गारनासो जायो नामा माखौ खुसियानिखौ मानो गारनांगौ बिगुर गारनानैसो जाबावदों मुगै खोमा बिगुरखौ गाराबा भिटामिन गैला होनदां बिगुरखौलाय सोर हाखाना गारना हरनांगौसै गोदाव सोराव दखानावबो हाया माथो दा आं मिथिया नोंथ' जाया बेबायदि दखानाव बिलाइजों साफा खालामहरदो जाना आदुमब्रा बिलाइजोंसो साफा खालामो न'आव आङो बाबे तुषार ना मा नाम होनोमोनथाय बै गारनानै जाजोब्बाय नों
मुगै सोरबा बिदिनो जायो थुसाराना देरहादों मायाव देरहागोन नोङो आंना बेनि गिसिया मैला दङ जाजोब्बायथ' सिया देरहानायाव ओमफ्राय आंबो देरहाबाय बोरै मोनखायो मोननाया एसे थाखायदो बिदिनो टेस्टि मैया बिनाव फैदोंमोन ना अमा बेदर लायदोंमोन ओमफ्राय खुसिया एसे दंमोन ओरैनो संबाय ओमफ्राय नायाथ' गाव जाखोन्दासोमोन पिस मोनसेल'सैमोन आरोना फ्रिजआव सोनानै दोनबाय थानायमोन अमा होबा गावनिखौ गरम खालामना होबा मैया जायासै ना बेयाव ओमफ्राय दिनै बयलारसो लाना फैबाय आङो जेबो लायलासो सानदोंमोन आङो जेबो लायला नामा खुसिया दंखायो होननानै खायसेया अमा बेदर जाबा ओंखामखौ जाफैलां होनलायलायबावो दहाय लहा नोङो ना दं बेदरखौ जादों नामा आं दे बेदरखौथ' नों जायाखै होमबा जिखुनु बेदरखौथ' मारिबाय जिखुनु ना बेदर जाबा नों जाफैला होनदोंना होनलाय माला होना मा प्रुफ दं होनाखै लाजोबफ्रुग बेखाय रेकर्डथिं जागोन बायना दोनफैनांसिगोन नङा प्रुफ दं जेराव नों बेदर लाबोनायखौ जायाखैबो मोनामसुवाखैबो नों जायाखै दा मोनायाव जागोन मोनाबो जाया दैयाबो गुसुथार दैखौ गरम खालामासैला दा सान्दुंखौ थियाखा दा मोनायाव दोनसै सानावलाय गरम फिसानि दैयावनो दुगैनोसै आं बेसे गिदिर गोदान दैखौ दुगैनाङा हा मा होनदों बेसे गिदिर प्रुफ नांगौ नोंलाय आं दरनै लाना जादों वेदारखौ ओमफ्राय खुसिया पिस मोनसे खुसिया गैखाला पिस मोनथामल'सैमोन गावनि बाहागो मोननै गावथ' जाखायाखै मोनसेबो ओमफ्राय सनालिया जायाखै सनालिनि बाहागोखौ आं खबाय माबायदि बिलाय आंहा दिनै रायसोनि क्लासाव थांदों रायसोनि क्लास औ रायसोनि मामिनिया बे नार्सारियाव नोंनि मेदामब्रा नार्सारिनि मेदाम मिससो जायोना नोंसोर आं दहाय रायलायाखैना मिस मोनजों आं दहाय ना रायसोना बै नार्सारियाव आंजों गेलेदोंमोन लोगो जाथारदों थानो रायसो बाबा लांफैदोंथ' दहाय ओमफ्राय आं गाबज्रिबा माथो खोनाया नोंलाय आं गेलेदोंमोन ना माने सनालि होननानै गाबज्रिखौनो हायासै नै बे दाखोर बारियाव माबा दंमोन जिबौ दंमोन नायथ'गेसै ना नाय Kese? কই ভিতরে এইখানে ছিল কেবল ঢুকে গেল এই তো আছে মনে এখানে ঢুকছে ওলাই দুটো আছে কি বা मिसिङाव साफैबाय नों बाबा बौआनो खाराखैमोन आरोना सनाफोर दहायनि जिबौआ ओरैबा गिदिंलागासिनो दंमोन पेनेल सारस्रांजोबनानै दासो बाल्थिं सुस्रांजोबदों आखाइ गिसिजोबसो नैबिसोर न'फ्रावबो एकदमबारे पेनेल सारस्रांजोब्बाय आं खेवजोब्बाय नायजाया आरोना आं नोंसोरनि देखायथ'ला फुला गोजाजोब पेनेल सारजोबनाय माने एकदम बाथाम बुथाम बायदिसिना गारसोजोबनाय दं नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय बिराद मेंबाय दसे रेस्ट लानोसै मर्निंनिफ्रायनो नानिखौ दोनहैबाय माबाय फैबाय ओमफ्राय आरो नै बोरायखौबो मर्निंआवहाय ओंखाम एवनानै जाहरदोंमोन आङो एसे आंबो जाफाबाय गावबो जाबाय नानियाबो जाबाय आरोना ओमफ्राय दोनहैबाय बेखौ आरो फैबाय बाजाराव मैगं थाइगं लाबोनानै संफैलायबाय रेसान गैया होनजायो मर्निंबाथाय बिदिनो जायो आरोना जेखन जेथिया माने ओंखाम जाखाङो होनबासो एसे रेस्ट आरोना खामानि दङ बहुतनो ओमफ्राय दुन्दिया फोनो होननानै हा जावग्लिनो नागिरदों आं खदालानो बायनायसो जोंहा ओमफ्राय आब'मोनावसो दाहायफोर लायनानै बेलासिफ्राव जावनोसै नङाबा गाबोन मर्निंफ्राव जावनोसै आरोना बिदि नङाबानो उफाय गैला दायो दसे रेस्ट लानो दे सनाफोर दा लोगो मोनफिनगोन र' बर' हिन्जाव फाग्लि नै एस मार्केटावहाय ओंखाम होदों बे हटेलनि खिसिरि खोमा जा मोजां जाबाय आइ दाखसु दहाय थांफानो मोनैया दा फैफानो मोनबाय दा स्कुल थांफानो मोनैनि बोराब मोनो